ग्रेटार अदालगुरि सनाय आमबागाव हरिसिंगा रौता बर' बाजारनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार्स एस'सिएशना माखासे गोनां आयदाखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नो गोसोखां बिलाइखौ गथायदों। बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार्स एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा बिटिआरनि गाहाय खुंगिरिनो गोसोखांलाइ गथायनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथांमोनहा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, आगुनि बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव बाहागो लानाय सुबुंफोरखौ फोजौखांनायनि सायाव राहा लानो सरकारखौ खावलायो। लोगोसेनो बिटिआर सरकारनि दासान्दि बै समनि सोमावसारनाय समाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनायनि राहा लानायखौ बाख्नायो। खुलुमबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। बे समावहा जों मोनथिहोनो लुबैदों, थांनाय 17 नभेम्बर खालि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जिथु जालांनाय बड'लेण्ड मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव भिक्टिम जानानै थानाय दासिम 34 बोसोर गुलि नांजानानै सहायना थानाय बिथां अभिराम बसुमतारीआ थांनाय 17 नभेम्बर खालि गुवाहाटीयाव ट्रिटमेन्टआव दंहैयोमोन। दा जों बिनि बागैनो जों फंनैसो बुंनो होननानै बेवहाय जथुमदों। आंजों लोगोसे दङ जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि गौथुमारि नेहाथारि प्रबिन बसुमतारी, लोगोसेयैनो रौता आरो बर' बाजार हालामनि जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि मावथि हान्जाफोर दङ। लोगोसेयैनो रायजो राजा नोंथांमोनसिमबो जोंनिफ्राय हामग्लायनाय बावहरग्रोबाय। बेवहाय जों मोनथिहोनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड मुभमेन्ट बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जालांनाय जिथु बड'लेण्ड मुभमेन्टआवहा गोबां सुबुंफ्रा रुंसारि जादोंमोन आरो गोबां भिक्टिमाइज जादोंमोन। आरो बै भिक्टिमाइज सुबुंफोरनि गेजेरावहा सरकारनि पुलिस बाहिनीजों गावजानाय, जखमिया जानानै थानाय, गुलि नांजानाय सुबुंफोरखौ बे 34 बोसोरनि उनावहा जों देग्लाय आथिखालनि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि हेफाजाबावहा जों बिथांमोननि जखमियाखौ फाहामथाय होनायनि जिथु खाबु मोनदों। बेखाय जों गिबियावहा आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर'नि दैदेननाय जिथु बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट जों मोननैखौबो जोंनिफ्राय साबायखर बावदों। जों मोनथिहोनो लुबैदों, बिथां अभिराम बसुमतारी ओरैनो थफा होनना मिन्थिगौ, बिफाया रुंसारि गबिन्द बसुमतारीमोन, बालिसिया रौता बालिसिया गामिनि। बिथाङा गोबां बोसोर, बे 34 बोसोर बोसोरसिम बिथाङा गुलि नांजानानै दङमोन, दाबो दङ। दायो आन्डार ट्रिटमेन्टआव दङ आरोखि, आन्डार ट्रिटमेन्ट। बिथांमोनखौ 16 तारिख खालिनो गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनहैनाय जादोंमोन। 17 तारिखआव चेकआप खालामनाय जादों। ओमफ्राय 18 तारिखआवबो बिथांमोनखौ पुनर आरो चेकआप खालामनाय जादों। 19 तारिखआवसो बिथांमोनखौ रिलिज होनानै माखासे, बिसोर गासै 6 सुबुं जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना बिथांमोनखौ गभर्नमेन्टनि हेफाजाब लानानै सिकित्सा होनायनि जिथु राहा लामा लादों। दा बै दिनखालि बिथांमोनखौ जायफोरा गोनां अपारेशन खालामगोन आरो जायफोरखौ दासिम डक्टरनि परामर्शआ सोलिबाय थादों आरो बे मथेयैनो खामानि मावबाय थानाय जादों। बे जाबाय जोंहा बिथां अभिराम बसुमतारीनि प्रेसक्रिपसन। बिथाङा जिथु आथिङाव गुलि नांजानानै दं फेन्दायाव, बे गुलिखौ लानानै दाबो दङ। खस्थ' मस्थ'यै न'खरखौ दैदेनदों, जोबोद गोरिब न'खर। जों गोग्गानो लुबैदों, बे 34 बोसोर बोसोरावबो जे जेबो सिकित्सा मोनाबाबो जोंनि मावथिफ्रा दाबो थांनानै दङ, बा जोबोद खस्थ' जों सहायबोनांदों, जों बेखौ मोनथिहोनो लुबैदों। दा बेखिनिखौ बुंबावनांगोन। बिएससि एकर्ड जानानै थांदोंमोन 1993 मायथाइयाव। बै समाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिएससिनि चिफमोन। बिनि उनाव प्रेमसिं ब्रह्म चिफ जालांबाय। बिनि उनाव कनक नार्जारि चिफ जालांबाय। बड'लेण्ड मुभमेन्ट समाव भिक्टिम जानानै थानाय सुबुंफोरखौ रावबो फाहामथाय होनायनि बा भिक्टिम सुबुंफोरखौ इस्टाब्लिशमेन्टनि जेबो खामानि मावलाङाखिसै। बिनि उनाव फैबावबाय बिटिसि सुक्ति 2003आवहा बिटिसि गभर्नमेन्ट जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि दिनावबो बै
बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव भिक्टिम जानानै सुबुंफोरनि थाखाय ट्रिटमेन्ट होनाय एबा इस्टाब्लिशमेन्ट होनायनि जेबो बेबस्था लायाखैमोन खिन्थु आथिखालनि जिथु BTR गभर्नमेन्ट UPPL नि जिथु प्रमद बर' दैदेननाय जिथु सरकार बिथांमोना जिथु फाहामथाय होदों बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम हामग्लायनाय बावदों जों मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन मोनसे वेलफेयार मोनसे एस'सिएशन बायदि जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर भिक्टिम जानानै थाबाय वार्कार बा केडारफोरा बिथांमोनखौ जों माबोरै इस्टाब्लिशमेन्ट होनो हागोन बा माबोरै जों बिथांमोनखौ जिउ खांनायनि राहा लामा बा ट्रिटमेन्ट होनो हागोन जों बिनि बागै खामानि मावनायनि थांखि लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना जोनोम जादों जों जाय गभर्नमेन्टआ जोंखौ सहाय खालामगोन बा जाय गभर्नमेन्ट थागोन बे गभर्नमेन्टजोंनो थानानै जोंनि वेलफेयारा खामानि मावलांगोन बिनिखाय जों बेखिनिखौनो मोनथिहोनो लुबैदों इयुनावबो जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर भिक्टिम जानानै थाबाय बिनि मोजांनि थाखाय जों खामानि मावलांगोन दा दिनैनि तारिखाव जों मोनथिदों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन सोरबा मैया दाख्लै दादों होननानैबो खोनादों खिन्थु आरो बिथांमोननि थांखियालायनो आन्दलन खालामफिननाय आन्दलन खालामनांगौखौ जोंबो मोनथिगौ जे बड'लेण्ड जाफुङागौमानि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जों नांलांगोन जोंनाव समायखिरा खानाय दङ नाथाय आथिखालाव बे बुब्लिया नङा दिनैनि बोसोरनि सिगांसो एबसु NDBनि दैदेननायाव जितु एकर्ड जालांबाय BTR एकर्ड बे एकर्डखौ भायलेट खालामनानै बा नेस्लाबासै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ सम होस्लाबालासिनो बे बोसोरनैनि गेजेरावनो आन्दलन खालामफिननो ओंखारनाया जोंनि थाखाय गनायजाथावना होननानै जों सानाखै जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों सम होनांगोन आरो जुदि जाथाराब्ला जोंबो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना जोंबो आन्दलन खालामफिनगोन खिन्थु आथिखालाव जों बे थांखियाव जोंनो गैथ'वा जों दायो जों गभर्नमेन्टजों रायज्लायगासिनो दङ जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना जे भिक्टिमाइज सुबुंफोरखौ जायफोरानोखि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय जितु बड'लेण्ड मुभमेन्टआव 1987 निफ्राय 1993 सिम जायफोर सेक्रिफाइस खालामबाय साफारार जा भिक्टिम जानानै थाबाय बिथांमोनखौ इस्टाब्लिशमेन्ट होनाय आरो बे थांखिजोंनो जों गभर्नमेन्टजों रायज्लायबाय थादों जों आसा खालामदों आथिखालनि गभर्नमेन्टआ जोंनि जिथु दाबि दावा बेखौ सुफुंनानै होगोन जों बेखौ मिजिं लाखिदों बेखौ बे समावहा जों बेखौनो बुंनांगोन आथिखालनि गभर्नमेन्टआ जोंनि दाबि दावाखौ सुफुंगोन होननानै जिहेतु खोथा होदों जेब्ला जों एसे नेनांगोन हरखाबैनो जाजोबा 2 बोसोरल'सो जादों BTR एकर्ड जानाया बिनिखाय बे 2 बोसोरावनो एकर्डनि इमप्लिमेन्टेसना इसेबां सम्भब जाया वान आफ्टार एनादार स्टेप बाय स्टेप मोनसे लं प्रसेस लं पिरियडनि गेजेरजोंसो एकर्ड इमप्लिमेन्टेसना जायो दा जों दासिम जेबो सानथ'वाखै नंगौ बाथ्राया बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्डआ जायागौमानि जों बे सोमावसारनांगोन बे नंगौ नाथाय मैया दाखालिसो दिनैनि बोसोरनि सिगाङावसो एकर्ड मोनसे BTR एकर्ड जादों बेनिखाय बे समावहा जों आन्दलन खालामनांगौ बा आन्दलन खालामफिननांगौनि बाथ्राखौ जों दानो सानथ'वाखै बा साननो हाया बेनिखाय सम लागोन जों आसा खालामदों जोंहा बाउन्डारि कमिसनबो दङ बाउन्डारि कमिसना थाबैनो जाफुंगोन जों मोनसे आसा खालामदों बाउन्डारि कमिसना जाफुङोब्लानो मोनसे बिराद गिदिर एचिभमेन्ट BTR एकर्डनि मोनसे बिराद गिदिर एचिभमेन्ट जागोन होननानै जों सानदों आरो बेखौ आथिखालनि गभर्नमेन्टआ मावगोन होननानै खोथा होदों बेनिखाय जों बेखौ नेनाया गाहाम जागोन दा बे समावहा सोरबाया आन्दलन खालामनो होननानै नैबे जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन मोनसे मैया दाख्लै जिथु जोनोम मोननाय बेखौ जों बबेथिंबा साननो गोनां जाहैदों आरोखि सोरजोंबा राजनैतिक भाबै बोजोंबा बोबथिं जालांदों नामा जोंनि थांखिया जाबाय भिक्टिमाइज बड'लेण्ड मुभमेन्टनि समावहा जायफोर भिक्टिम जादों बा एक्स वार्कारफोरखौ इस्टाब्लिशमेन्ट होनाय बा बिनि वेलफेयारनि थाखाय खामानि मावनाय लोगोसेयैनो गोनां जायोब्ला जों आन्दलन खालामफिनगोन बे नंगौ खिन्थु समा आथिखालाव जोंखौ आन्दलन खालामनो थिनथ'वाखै बिनि थाखाय सम नेनांगोन दा बेवहाय सोरबाया मैया दाख्लै जिथु दादों पलिटिकेलि बबेजोंबा मटिभेटेड जानाय बायदि बा मिसगाइड जानाय बायदि नुनो मोन्दों आरोखि दा बेनि सायाव जों गोबां बुंनो नागिराखै समा बुंगोन
सोर मा मावनो नागिरदों नोंथांमोननि नाजानायावनो BTR एकर्डआ जादोंमोन नाथाय नोंथांमोननि बे नाजानायाव BTR एकर्ड जानायखौ गोबां दिले जाबाय दासिमबो जेबो जाफुङाखै होननानै माखासेफ्रा अजद दैखांदों बेनि सायाव मा बुङो दा बे बाथ्रायावहा मोनसे खोथा बुंनांगोन 2003 आवहा BTC सुक्ति जादोंमोन बे BTC सुक्तियाबो 2 बोसोरावनो इमप्लिमेन्ट जायाखैमोन दा BTC नि जितु पावार एन्ड फांसन बिखौ मावफुंनो थाखाय जाखिनि सम लादोंमोन 15 बोसोर बा 17 बोसोरावबो बेखौ फुलफिल खालामनो हायाखै होनबा BTR एकर्डआ बे 2 बोसोराव माबोरै इमप्लिमेन्ट जानायनि खोथा जों साननो हायो बेखौ एसे नोंथांमोना बयबो मिथिलायगौ जे BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानो थाखाय सम लागोन आरो बेखौ जों आसा खालामदों बियो वान आफ्टार एनादार मोनसे माबानि गेजेरजों मोनसे पिरियडनि गेजेरजों सम लानानै बे इमप्लिमेन्ट जालांगोन आरो जुदि जाथाराब्ला BTR एकर्डआ जुदि माबा इमप्लिमेन्टेसन जायाब्ला फैलार जायोब्ला जों आन्दलन खालामफिनगोन बे रोखा जोंनि रायजो राजा बा जोंफोरो बड'लेण्डनि थाखाय संग्राम खालामफिनगोन बे नंगौ खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम लोगोसे बे रादाबखौ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफामोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय दा बे समाव दङ जोङो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि साखाथियाव थानाय बालिसाहा गामियाव बिथां अबिराम बसुमतारीनि न'खराव बिथांखौ थफा होननानैबो जों मिथियो बै समनिफ्राय दा बिथांनाव जोङो फैनायनि गुबै खारनानो दहाय जोंहा आदाया फारसेनिफ्राय फारि फारि बुंलांखाबाय अब्लाबो आं एसे बुंबावनो होननानै आं सानबाय दा बिथांनाव फैनांगौनि जोंनि खारनानो जाहैबाय बै समाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे बेसेबांबा सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायाव बिथां थफा बसुमतारी बिथाङाबो अबिराम बिथाङा गोबां गावनि साहसखौ लानानै गावनि मावनायनि जि रोंगौथि बेजों बिथाङा समाजजों लोगो नांफानानै गोबां आन्दलनाव बारसोमनानै खामानि मावबोदोंमोन दा बिदिनो गोबां आन्दलना देरनायनिफ्राय देरबोनानै बेबायदिनो गोबां जोंनि गेजेराव थासारिया जोबोरैनो माबा जादोंमोन गुलुंगुजाय थासारि मोनसे फैदोंमोन सरकारजों जोङो माने दावहा नांनो गोनां जादोंमोन दा बे समावनो बिथाङा दासिमबो गावनि सोलेराव बेसेबांबा बुरजा गुलि आनखि फिसा फिसा दासिमबो जोङो 100सिमबो बा 100नि बारा दं होननानै जों मिथिगौ बिथांनि सोलेराव दा बेबायदिनो बिथां बायदिनो गोबां जोंनि माखासे वार्कार्सफ्रा VFफोरा माने इन्जुर जानानै दं सोरबाया जेल जानांदों सोरबाया रेप खालामजादों सोरबाया बिदिनो प्रपार्टि माने डेमेज खालामजादों दा बेबायदिनो गोबां बेबायदि जोंनि गेजेराव भिक्टिमफोर जानानै थानो गोनां जादों दासिम माने बेसेबां बोसोर सिमावबो सोलिनो हानाय बेबायदि अबस्थाया गैया दा बेनिखायनो जों खावलायो दानि जिथु जथायै मोनसे सरकार दादों UPPL सरकारा बिथांमोनखौ जों खावलायो जाहाथे जोंनि जि मोनसे मेम'रेन्डामाव होखानाय जादोंमोन बै समाव बेबायदियैनो फारि फारि मावफुंलांगोन दा सिगांग्रो बिथांमोना बा बे सरकारा नैबे इन्जुर जानाय बिथांमोनखौ दाख्लै थांनाय 16 थारिखआव लिंहरनानै 17, 18, 19 नभेम्बरसिमहालागै बिथांमोननि ट्रिटमेन्टखौ खालामबाय थादों गुवाहाटियाव दा बेवहाय जोङो मेम'रेन्डाम होखानाय जादोंमोन बै समाव बेखौ जोङो बे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन हिसाबै 2020 मायथाइयावनो जोङो बे एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों आरो बेखौ लानानैनो जोङो दिनै जोंनि माखासे वार्कार्सफ्रा भिक्टिमफ्रा बे आफादनि थ्रुयैनो माबा मोनसे सोलिनो हानाय जोङो मावफुंनानै होनो हायो नामा बेखौ लानानै जों बांसिनहै गोसो होनाय जादों बेनिफ्राय बुंनो गोनां गोबां जोंहा दङमोनब्लाबो बे मुहुर्तआव जोङो गासिखौबो
एरख' एरखा बुंजोबनाया सम्भब जानाय नङा होननानै आं सानो। मानो होनबा आन्दलन होनोब्ला साफ्रोमबो बर' समाजा, बर' रायजोआ, बर' न'खरफोरा खस्थ' मोनबोदों, दुखु मोनबोदों। बेनिखायनो बे जारिमिनारि किसु खोथा बाथ्राफोरखौ आं दिनै नैबे समाव बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बेखायनो आङो आंनिफ्राय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय दानि जाय माने सरकार खुंथायाव दङ बिथांमोनखौ जोंनि बे दाबि दावानि सायाव जाहाथे नायबिजिरगोन बेखौ आं आसा खालामनानै नोंथांमोनसिम गोबाङैनो आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। बेनि गेजेरावनो जे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स सरकार होननाय एसोसिएसन मोनसे आरोबाव मैया दाखालिसो जोनोम जाबोदों। नोंथांमोननि गेजेराव खौसेथि गैया नामा? ओरैनोथ' बेखौ जोङो आं खोनानाया मैयासो खोनादों बेबायदि दादों होननानै। खिन्थु आङो कनफिउस जादों आरो जोंनिफ्रायथ' बिदि दानाय गैया। जिखिनि दानांगौ बै समाव 2020 मायथाइयावनो जोङो दाफुंनानै लाखाजोब्बाय, सेन्ट्रेलनिफ्राय, डिस्ट्रिक्टनिफ्राय, आनसलिकनिफ्राय। आरोथ' बिदि गोदानै दानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन होननानै मैयासो जास्ट बे खोथाखौ सावरायलायनाय जादों। आरो आं बेखौ बुंनांगौ गैयामोनबाबो नोंथांमोना सोंबाय जेला आं बेखौ फंनैसो बुंनांसिगोन। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा मोनगोन। दा जोंथ' सानो जाय समाव जोङो आन्दलनखौ खालामबोनानै दिनैनि थासारि, दिनैनि महर, जों दा फिथाइ मोनजानायनि समाव आरो बेबायदि आन्दलन खालामबावनांगौ होननानै जों सानाखै। मानो होनोबा जोङो साफ्रोमबो बेयाव जेसेबांखिनि नुजाफैदों, लाइमोन समनिफ्राय नाङै दिनै मुरब्बि न'खर दैदेननो हानाय साफ्रोमहाबो गथ' गथाय जाबाय। दा आरो बे समावहाय फिन आन्दलन खालामबावनानै जोङो माबा मोनसे दाबि खालामबावनांगौ बेखौ आं लुबैया बा सानाखै। खिन्थु खोथाया बे, जोंनो नांगौ, बड'लेण्डखौ नांगौ, जेरैखिजाया नांगौ। दा बे बेलायाव जोङो बड'लेण्डखौ नांगौब्लाबो जों नैबे लाइनजों जों थांथ'वाबालानो नेक्स्ट जेनेरेसनफोरनि थाखाय बेखिनिया खालामजागोन नामा आं बेखौ साननानै लायो। खिन्थु जोङो दा न'खर दैदेनबाय जेला जोंनि सिन्थाधाराया माने गथ' गथायनि न'खर दैदेननायनि सायाव जोंहा बांसिन साननो गोनां जानानै फैदों। बेखिनि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।